खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोन्दों गोबां लोब लोब बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोन्दों थिग बेबायदिनो मैयानि सानाव प्रमद बर'नि जे नबथियाव थामहिनबा बिथांनि नुजाथिनायाव बे समाव भेरगावनिफ्राय गोबां गिदिर दैदेनगिरिफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोन्दों नंगौ बे समाव लकसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो बिपिएफ राजखान्थि हान्जाया जेनखांनायनि उनावनो बे समाव गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलसिम बोहैबोदों इउपिपिएल राजखान्थि हान्जासिम बिथांमोना फैनायखौ नुनो मोन्दों थिग बेबायदिनो बेरगावनि गोबां दैदेनगिरिफोरानो सास्नि गोख्रों दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोन्दों गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बोहैबोनायनि मोनसे दैनि दाहार नुनो मोन्दों बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाफैनायखौ नुनो मोन्दों मैयानि समाव प्रमद बर'नि नुजाथिनायाव गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाफैदों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों बे समाव बेरगाव ओनसोलनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सोर जगदान जादों सोर दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनि कमलाकान्त बर' एक्स चेयारमेन खाग्राबारि बिसिडिसि काम अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिपिएफनिफ्राय बे समाव बिथाङाबो जगदान जाबाय इसार आली एडभाइजार माइनरिटि सेल बिपिएफ बिबिसिनिफ्राय बिथाङाबो बे समाव जगदान जाबाय थामहिनबा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव बोहैबोबाय बेनि अनगायै अजित आली एसिस्टेन्ट सेक्रेटारि माइनरिटि सेल बिबिसि बिपिएफनिफ्राय बिथाङाबो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाबाय आजिज हक भाइस प्रेसिडेन्ट माइनरिटि सेल बिबिसि बिपिएफ आजिज हक भाइस प्रेसिडेन्ट माइनरिटि सेल बिबिसि बिपिएफनिफ्राय बिथाङाबो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलसिम बोहैबोबाय चक्र बाहादुर फार्मार एसिस्टेन्ट सेक्रेटारि गोरखा सन्मिलन डिमाकुसि बिथाङाबो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाबाय नुरुल हक एक्जिक्युटिभ मेम्बार बिबिसि बिपिएफ बिथाङाबो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाबाय थामहिनबा बोहैबोबाय आली हुसेन बुथ प्रेसिडेन्ट आथारिकाट प्राइमारि बिपिएफनिफ्राय बिथांमोना गासै सास्नि दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारनानै प्रमद बर'नि नुजाथिनायाव बिपिएफ नागारनानै बिथांमोना इउपिपिएलआव जगदान जाफैबाय थारैनो बे समाव मख'नांगोन लकसभा बिसायख'थि बायखांनायनि उनावनो बिथांमोना जेनखांनायनि उनावनो गावबा गावनि जे दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बे समाव हमथाना लाखिनो हायाखै नामा बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समाव बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरानो इउपिपिएलआव जगदान जाबावगोन नामा बेबो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।